Ini tuh koi family rok tini orang kaya kat ini. Tini ang 43 परिवार 155 बुटार जों तिनी बुबाग्रानि नाहारमन हामजागै जों तिनी खामथिं बिसि अंगै तिनी जितेन तिनी प्रेसिडेंट बाय सालायै जों तिनी जयनिं प्रग्राम बो फायगाता बो पातेनि फायनो आं 11 मानदाय बुथ प्रेसिडेंट दंमोन ता बीजेपी नि दाय बीजेपी दंमानि जोंनो जे बीजेपी दंफोरनि सिमी 25,000 खलाय बुथ प्रेसिडेंट बायताय बिनि दल आनि दलता आनि प्रेसिडेंट एगो सेक्रेटारि जोंनो 25,000 बाय गटा माने 25,000 रां रेवो ओंखाय जों 25,000 मानि जों बागलाय बायखा ओंखाय जों दुखु नांगौ 25,000 बाय सिमी जों माने जों बीजेपी दंया कारण अरो जों थैबो बर जुबा फाया कुनु किसुय बचनो नाय फाया बुजिखा बीजेपी रो बर उसकाङो जे अरो आनो चिनियाव बिजि बुथ तो प्रेसिडेंट फुन खायमानि धन्य बाहादुर तमन नने आरो प्रग्राम तमन सिया देनसौ सिया आं थांया अरो मुंसाग्रे बर खरकसा फासे अरो जयनिं रनाय कराबो से 30 परिवार 40 परिवार जयनिं रे बनि सफाय बैनि पारानि फाय से जयनिं खुनु गबर गाय आनि बखा दुखु खाय कतर खाय आं ननि कक सानार nya फानो इनको अरो किसमान चुदि तनर बखा बेलाय दुखि उमानि खाय उसकाङो चिनि रियां द फारकनो बांलादेश नि फायनै मुख्यमंत्री सामानि आबो बेलाय दुखुंखा आबोगै थांनाय 21 तारिखो चिनि मलसम आन्थार बुथार उनगरगो जों इनभाइट खायमान लिया किरिखा बीजेपी माने न जों किसकिरि सिबो कुनु बीजेपी एमडी सिबानों थों कुनु नेता फांथों किसकिरि कारण बर तो बांलादेश नि बर फायनाय जोंनो जतनो जों त्रिपुरासानि जों बुबागारानि तंवानि बर जोंनो दलत लांना मुसुं जागो बर आबोनो किरिबायसि आं तिनि आनि पारनि बरनो सालायै बुबागारानि लगे जों तंनाय अब जों रां नांगिया जों थैयासानो तंनाय बुट बरनो जों रेनाय जबाब बरनो खालायनाय नै आं तिनि आनि 43 परिवार खायै आं तिनि जयनिं प्रग्रामाव अंशग्रहण खायफायो बिसकाङो आं बनर हायनो जबाब थांनाय जबाब खालायलायनाय खाफाय खाफुरै हामजागै तिनि बीजेपीओ अंक बीजेपी नि याकारै अंक मथाव फायकाता नि बुं खाताम धन्य बाहादुर मलसम बोसोर बुटार जयनिं खायका 155 जयनिं खालायखाय 300 सावो जों अमते सानाय जात बर गया जों निजिनो जा आं जागाव थांजा बुजिगा आं जागाव थांजा दिल्ली आनि फन फायो मियान सिमिखाय आं उ जम्बनगर पार्टी इनचार्ज नां कुलखा ननि दल उंगली आं दिनिस न याकारखा आं कोय मंगलाय प्रेसिडेंट या फरिरखा नानते खुस्ता खायदि न बापर खाजिलो आं तंयानि साखा अब ठीक दादा ठीक আছে नि तै फन खायलिया 16 मानदाय बुदिनपुर एरिया म चिनि हाताय खतर एरिया वो और जगह जॉइनिंग पांडावो चिनि बरमना yang चिनि YTF नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट yang चिनि बरमना MDC बे चिनि YTF नि प्रेसिडेंट सुरज भाई सफायजाक जों बेलायखानो खाथुम खाजाखाय बरनो जों लामसखा जों साइमांका 43 फेमिलिनि 155 बुटार जागा बर चिनि जों बाय जयन खेबेके बर निजिनि बुखु बायसाका जों कुनु फे गया जे बीजेपी हाइखाय 30 फेमिलि 300 फेमिलि नि सानाय जादिया नि बर साइड नारिका चिनि जागा चिनि दाखु बर हमसे खायखाय चिनि दन मानिक बाहादुर मलसम बतांगै दुखु नांजागै तिब्राम थाव बुबाग्रान लगी फायका बो गाहाम कै सराय कै साइड रेका जे त्रिपुरानि खरसा चिफ मिनिस्टार गै रियां रनो बांलादेशी हिंजा कुमानि बागै बबेलाय कै दुखु नांजाका बे बीजेपी रो खक बायसिनि बरनो 25,000 रां रेकानि बो सावै खनारिका 25,000 रां रिमा बायसिनो पायमान गला आबनि बागैनो बदिनि जोंबाय चिनि त्रिपुराम थाव बुबाग्रानि बागै दफानि बागै सामु फायनि बागै बो फाय सफायजाक जों बरनो थाबाय फुबाय कै बरबाय बासर फायनाय जत रांसनि दुखुरखौ जों बरनो लामसगो फायनाय सालो तेबो चिनि बुबाग्रानि याफो फायनाय बुबाग्रानि बाय बाक्सा हिना बागै फायनाय जों फायमानो त्रिपुराव जों चिनि बुबाग्रा साराते तेबो त्रिपुरा सारावनो मोथांबाय याबो जों सायमानसुका याबा जों सायमानो त्रिपुरा हास्तेबो दाबो चिनि त्रिपुरा सारा गोबांमा जारा गोरै बरनो रां लुक खुनु गै रां रिनाय वाग रिनाय दग रिनाय पुन रिनाय लुन रिनाय हिनि चिनि त्रिपुरा सारावनो जे थगायना नाय दंमानि
ani tipra sarokna ang koinani musungo je bongni o thokai ni chalonoro taklaini hoito khorcha khorongni manai no mano abo রাজনীতি খাইবান মাননাই রাজনীতি খাইবা মাননাই সরকারি সুবিধা আবো ভারতনি সংবিধাননি বিসিঙ্গ দङ আবো রিনানি বাধ্য কিন্তু আমবাই চিনি বড় রগ্ন চিনি দুঃখ রগ্ন ঠকাयै কোনো দিনও ত্রিপুরা সানি যে মানথাই সরকারनि তাপ ফাল দङ আমন সুবিধা তো লুক রগ্ন কয়নানি মুসুঙ্গ